फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव दिल्लीयाव बिटिआर बर' साहित्य सभा आबसु आरो बर' हारिमु आफादा जा बड'लेण्ड महोत्सव खुंनो लादों बेजों लोगोसेनो बर' साहित्य सभानि जोनोम सान 16 नभेम्बरखौ खुंनो लादों बेखौ आं गोसो गोरबोजों बरायबाय आरो बे खुंनाया जाहाथे जाफुंसार जाथों बेनिबो आं मिजिं लाखिबाय। बेबायदि खुंनाया गोनांथि दङ मानोना जोंनि जाखिनि डेभेलपमेन्ट बेफोरखौ सम सम जोंनि हारिनि अनगायैबो गुबुन हारिनि गेजेराव बा वर्ल्डआव जाहाथे जों गोसारहोनो हायो बेखौ जों नाजानांगोन। बर' थुनलाइ आफादा 1952 आव बर' लिटारेरि क्लाबनि नाजानायाव जोनोम जादों। बिनि उननिफ्रायनो स्ट्रागल खालामबोनो गोनां जादों। गिबियावनो बिजोंनि थाखाय स्ट्रागल खालामबाय, बिनि उनाव हांखोनि थाखाय स्ट्रागल खालामबाय, उनाव थाङै थाङै जोङो माने जोंनि हारिनिफ्राय 16 बर' फिसाखौ खोमाना लानो गोनां जाबाय। थेवबो जों जाखौ दाबिदोंमोन बेखौ मोनाखिसैब्लाबो दा थाङै थाङै जोङो देबनागरि हांखोखौ लाबाय। बेजों लोगोसेयैनो दाबो बर' साहित्य सभाया बर' बिजोंनि थाखाय स्ट्रागल खालामबोनो गोनां जादों आरो बेखौ नाजाबाय थानो गोनां जादों। आरो बिदि नङाब्लाबो मोनसे हारिनि जे राव बे रावखौ जोङो जौगालांहोनो हाया। ओंखायनो बर' साहित्य सभाया बेखौ नाजाबाय थाखानांगोन। बिनि लोगो लोगो माने आबसुआबो जोनोमनि सिगांनिफ्रायनो जि माबा जादोंमोन माने इन्दिरा गान्धी बै समनि प्राइम मिनिस्टार इन्दिरा गान्धीया जा भारतखौ रिअर्गेनाइजेसन खालामनो नागिरदोंमोन बे समनिफ्राय माने सांग्रां जानानै आबसुखौ दानाय जादोंमोन। बे आबसुखौ दानायनि उनाव बे आबसुआनो पिटिसिजों लोगो नांनानै उदेसलनि दाबियाव हेफाजाब होदोंमोन। नाथाय उनाव माखासे बाथ्राखौ लानानै बेखौ गारनाय जादों आरो थेवबो उनहालागै गावनि मोनसे बिथा नांगौ होननानै आबसुआनो नाजायै माखासे स्ट्रागलनि गेजेरजों बा मुभमेन्टनि गेजेरजों डेम'क्रेटिक मुभमेन्टनि गेजेरजों दिनै सिगां बिटिसि मोनबाय, बिटिसि नङा बिएसि मोनबाय, बिनि उनाव बिटिसि मोनबाय, बिनि उनाव नै दा बिटिआर माबा खालामबाय, दा बिटिआर जानानै सनितपुरसिम एक्सटेन्ड खालामबाय। बेयो गोजोनथाव बाथ्रा, नाथाय एसे माबाया सिमाया बारायबावोब्ला मोजां जागौमोन। जेखि जादोआ बे जाबाय। आबसुआ बेबादिनो स्ट्रागल खालामबोगासिनो दङ आरो हारिनि थाखायनो स्ट्रागल खालामदों आरो हारिनि गोनांथिनि थाखायनो स्ट्रागल खालामबोदों। थिग बेबादिनो हारिमु आफादाबो गावसोरो माने मा होनो जोंनि हारिमुखौ माबोरै जोङो जौगाहोनो हायो बेनि थाखाय नाजाबोगासिनो दङ आरो बे नाजानायनि फिथाइयैनो दिनै गोबां डेभेलप खालामबाय, सिनेमा दिहुनबाय बिसोरो आरो माखासे माने एवार्डनिबो बेबस्था खालामबाय, राहा खालामबाय। बेबायदियैनो माने हारिमुखौ एसे जौगाहोनो थाखाय बिसोरो नाजागासिनो दङ। थिग बेबायदिनो बे हारिमुनि नाजानायानो जाथों बा बिटिआरनि नाजानायानो जाथों माखासे जोंनि हारिनिनो जिखिनि हारिमु बेखौ जिअ'टेक हिसाबै जोङो गनायथि मोनहोनो हाबाय। जेखि जादोआ बेबादियैनो जोंनि बे जा महोत्सब बिटिआर महोत्सबानो जाथों एबा साहित्य महोत्सबानो जाथों बा एबा कालसारेल महोत्सबानो जाथों जियानो जाथों बे महोत्सबा मोजाङै मोजां जाफुंसार जाथों आं बेखौनो मिजिं लाखिबाय आरो इयुनावबो जाहाथे खुंबावो आं बेखौबो खावलायनानै आंनि बुंनांगौखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।